दिनैनि साना BTR गभर्नमेन्टनि थाखाय गेदेर सान मानोना दिनैनि सानावनो NDBखौ सरजाबफानानै दुलाराय बर' फरायसा आरो UBPआव जथायै थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जोंनि सान्थिनि गोरोबथा एबा एकर्डखौ जोङो खालामनाय जादोंमोन। बे एकर्डनि गेजेरजों दिनै जोङो बर'लेण्ड हालामाव सान्थि गायसननो हाबाय आरो गहपुरसिम जोंनि जा सिमना बानायनाय बेखौ जोङो मोगथाङाव जाफुंहोनो हाबाय। बेखौनो लोब्बा लाखिनानै जोङो दिनैसिम 3111 मुंख्लंफोरनि गेजेराव गिबि खेबाव जों 40 सा, नैथि खेबाव जोङो 201 सा, दिनै जोङो 200 सा आरो बिदिनो ग्रेजुवेलि जों होलांबाय थागोन। मुंख्लंफोरनि जिउखौ बिथांमोननि मावनायनि बेसेनखौ जोङो बे 5 लाख होनायनि गेजेरजों मालाबाबो सुख'नो हाया। अब्लाबो जों जेब्लायबो बिथांमोननि मुंखौ सनानि हांखोजों जोंनि बर' माहारिनि गोरबोआव लिरनानै दोनबाय थागोन। गतिके बेनि खामानिखौ जों मावफुंगासिनो दङ। जोंनि सरकारा बावैसोनो जोंनि मुंख्लं बर' हारिनि मुङाव मुंख्लं जानाय साफ्रोमबो मुंख्लं बिथांमोननि मुङाव मिउजियामजों लोगोसे मुंख्लं खाम्फा जोङो लुनो थांगासिनो दङ। बेखौ जों मावफुंनायनि थाखाय जों जेब्लायबो सांग्रां जादों। मालाबा फैजागोन सार मिउजियाम? मिउजियामखौ जों फाउन्डेसनखौ अलरेडि खालामखांबाय थांनाय बारावनो 2023 मायथाइयावनो 2023 मायथाइयाव। गतिके दा बिनि प्रसेसा जागासिनो दङ। बिराद गिदिर प्रजेक्ट बियो, 30-40 कौटिनिख्रुइबो देरसिन प्रजेक्ट बियो। आद्रा थालांनाय मुंख्लंफोरनि खामानिया ग्रेजुवेलि जालांबाय थागोन। जों बेखौ मावफुंनायनि थाखाय जेब्लायबो साखाफारा, जों मालाबाबो जेना आरो मेंनाय गैया। माखासे रिहेबिलिटेसननि खामानिया 678आ रेडि जानानै दङ। बेखौ चिफ मिनिस्टारनि ग्रिन सिगनेल मोनोब्लानो खामानिखौ मावफुंनाय जासिगोन। सेरफांगुरि बाजार श'रुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै इस्यु गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।